दिनै 4 अक्ट'बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव बृहस्पतिबाराव नगावनि स्पेशेल पक्स' बिजिरसालिनि सासे बिजिरगिरि अनुराग जिन्तु बरुवाया सासे सेंग्राखौ जिनाहारि खालामनायनि दायाव आसामी मुस्लिम उद्दिनखौ दायनिगिरि खालामो आरो बिथांखौ 20 बोसोरनि गोब्राब जोबथेसालिनि आरो 10,000 रां जुरिमाना होयो। बिथांखौ 10,000 रां आरो बोसोरसेनि गोब्राब जोबथेसालिनि साजा होनाय जादोंमोन। बे केसजों लोब्बा लाखिनानै दायनिगिरिखौ भारतारि साजा आयेननि 3762 आइनि सिङाव साजा होनाय जादों। बेखौ मख'नो गोनांदि इं 2025 मायथाइयाव जुरिया सिथलामारिनि मुस्लिमुद्दिन गाग्लोबजाग्रा हिन्जावसाखौ न'आव खामानि मावनो लाबोदोंमोन आरो न'आव रावबो गैयैयाव बिखौ जिनाहारि खालामदोंमोन। हिन्जावसानि बिफाया बे जाथायजों सोमोन्दो थानाय जुरिया पुलिस थानायाव मुस्लिमुद्दिननि बेरेखायै एफआइआर होदोंमोन। बेराफारसेथिं जिल्लानि कामरुप पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय गिलानियाथि गामियाव 16 सेप्तेम्बर 2021 खालि आरोबाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादोंमोन। गथ'सानि बिमा आरो दायनिगिरिनि बिसिया कामरुप पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदोंमोन दि सन्जीब हाजरिका मुंनि सासे सुबुङा बिनि 4 बोसोर खावसे बैसोनि फिसाजोखौ आथोनारि गाग्लोबदोंमोन। उनाव बे केसनि बिजिरनाया नगाव स्पेशेल पक्स' बिजिरसालियाव जागायदोंमोन। बे केसनि बिजिरनायखौ फोजोबनायनि उनाव नगाव स्पेशेल पक्स' बिजिरसालिनि बिजिरगिरि अनुराग जिन्तु बरुवाया मैया मोनसे रायनि गेजेरजों दायनिगिरि सन्जीब हाजरिकाखौ दायनिगिरि खालामो आरो बिथांखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावो, लोगोसे 10,000 रांनि जुरिमाना। दायनिगिरिखौ भारतारि साजा आयेननि धारा 376 एबि आरडब्लिउ पक्स' एक्टनि सिङाव साजा होनाय जादों। मानुसुति निय'गआ मोन्नैबो केसआव सोरखारि उखिलमोन। नैथियाव क'क्राझार जिल्लानि गौरां गोजौ फरायसालिनि थाखो 8नि फरायसा बालाजान थिनालिनि थागिबि रुंसारि सन्जय यादव आरो रंजाली बसुमतारी यादवनि फिसाज्ला जय यादव 14 बोसोर बैसोनि गथ'आ थांनाय सप्तानि 1 निफ्राय सोमोनांथावै गोमानानै दं। नखरनि सोद्रोमाफोरा गुबुन गुबुन जायगाफोराव जय यादवखौ नागिरगासिनो दं, नाथाय जय यादवनि सोमोन्दै जेबो खौरां मोननाय जायाखै। जय यादवनि बिबथै बाबलु यादवआ होनाय मोनसे एफआइआरआव बुंनाय जादोंमोन दि जय यादवआ 26 सेप्तेम्बर खालि बेलासिनि 5 रिंगा 10 मिनिटआव गावनि न'निफ्राय गोमादोंमोन। जय यादवआ 5 फुट 6 इन्सि गोजौ, गोसोम गाबनि आरो ड्रेसआव लंपेन्ट शार्ट गाननाय। बिथांखौ सोरबाफोर लोगो मोनोब्ला खाथिनि पुलिस थाना एबा 8486092546 नम्बरजों जगाजग खालामनो नखरनिफ्राय खावलायहरदों। थामथियाव दुलाराय आसाम आदिबासि फरायसा आफादा बृहस्पतिबाराव बिटिआरनि सनितपुर जिल्लानि सारिदुवार रेभिनिउ सार्केलनि सिङाव गोबां आदिबासि गामिफोरखौ सोफादेरनायनि बेरेखायै सारिदुवारनि रेभिनिउ सार्केलनि मोखाङाव धर्ना होयो। आसाम मावख'गिरिफोरा अजद होनानै बिसोरो सोरखारखौ सोंथि खालामदों दि दयालपुर, जगिबिल, सोनाब थेंगाबिल, सनाजुलि, बरबिल, मरियनी, दाफादफि, 4 नं बगिजुलि, थाराबारि आरो गोबां आदिबासि गामिफोरखौ लाफानानै सारिदुवाराव बेसेबां थागिबि गामिफोरा बिटिआरआव दंमोन। बिथांमोना बेखौबो दाबि खालामदों दि बे गामिफोरखौ थाबैनो बिटिआरनिफ्राय दानख'नांगौ। मैनि हेंथायै दिन्थिफुंनायाव आफादनि गोबां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। ब्रैथियाव खोमसि फोथायनायनि आन्दोआव गोग्लैनानै दायनानि सन्देहआव बुथारग्रा 6 दायनिगिरिफोरनि बेरेखायै चिरां सत्र बिजिरगिरि बिजिरसालिनि बिदिन्थिगोनां राय होयो। उफ्रा सत्र बिजिरगिरि रूपक कुमार रजकनि बिजिरसालिया चिरां जिल्लायाव 45 बोसोर बैसोनि शरद नार्जारी मुंनि सासे दाय गैयै सुबुंखौ दायनानि सन्देहआव गाज्रि रोखोमै बुथारनायनि दायाव 2 आइजोजों लोगोसे गासै 6 दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावो। जोबथेसालिनि साजा होजानाय दायनिगिरिफोरा जाबाय सोमला बरगयारी, उखिल बसुमतारी, प्रसेनजित बरगयारी, काशिराम बरगयारी, रेबेका औवारी उर्फे अर्गे औवारी आरो गौसुम औवारी। गुबुन सासे दायनिगिरि हक बरगयारीआ बिसारनि समाव रुंसारि जायो। बिजिरसालिया साफ्रोम दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा आरो 10,000 रां जुरिमाना फोनाङो। मख'नो गोनांदि 2008 मायथाइयाव चिरां जिल्ला भारत-भुटान सिमायाव थानाय रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय दकसिं गावनि दाय गैयै सुबुं शरद नार्जारीखौ गामिनि सा 7 फोथायसुला सुबुङा दायनानि सन्देहआव गाज्रि रोखोमै बुथारदोंमोन। खौरां मोननायनि उनाव पुलिसफोरा बिथांजोखौ रैखा खालामो आरो देहा फाहामसालियाव लाना थाङो। दायनिगिरिनि सासे उखिल नन्दिता दुखुआ खौरां
जोंनो मिथिहोदोंमोन। बाथियाव मणिपुराव हानजायारि दाङाबाजिया दिनैसिमबो सोलिगासिनो दं। खौरां मोननाय बादिब्ला बुधबाराव आसाम राइफल्सनि मोनसे हानजाया मोनसे अपारेशनाव हाथियारजों लोगोसे माखासे गुबुन दावहायाव बाहायनो हानाय बेसादफोरखौ जब्द खालामनो हादों। मणिपुरनि टेंनौफाल जिल्लायाव हाथियारफोरनि बाख्रिखौबो बोखांनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला 1 अक्ट'बराव सेनम जिल्लानि मोनसे ओनसोलाव नायग्रोमनाय जादोंमोन। अपारेशनाव हेन्ड ग्रेनेड, पिस्तल, डेटनेटर आरो गुबुन दावहानि मुवाफोरबो जब्द खालामो आरो बेफोरखौ मणिपुर पुलिसनो गथायना होयो। बेखौ मख'नो हायोदि मणिपुराव गोजोन थासारिखौ लाबोनो आरो हिंसायारि गाग्लोबनायखौ होबथानो थाखाय रैखाथि हान्जाफोरजों सोलिबाय थानाय अपारेशननि उनावबो मणिपुर पुलिसआ बुधबाराव सरासनपुर जिल्लानि कसाबुं आरो बेनि खाथि खालानि ओनसोलफोरनिफ्राय जायगायाव बानायनाय गंसे इम्प्र'वाइज्ड मर्टार, पाम्पि, गं 8 पाम्प पइन्टफोरखौ जब्द खालामो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।